हाय लोगोफोर गुड मर्निं आसा खालामो गासिबो मोजां दङ लोगोफोर एकदम बेड निउस आरोना जोंनि गरेस्वर एरियानि माने सासे मुंदांखा हटेल मालिका माने मैया बगामाटियाव दुगैनो थांनानै माने गोमाना दं होनना बुंदों आरोना गोमाना दं माने दैयाव दुगैदोंमोन आरो दैमायाव दुगैनायावनो बुखारना लांजानानै दा नागिरना मोनाखै आरो मानसिखौ जोबोर दुखुनांथाव बाथ्रा बियो दा मानसिफोराथ' बेखौ थैबायखौनो होननानै स्टेटासाव होदों आरोना खिन्थु बिथांनि डेड बडिखौ मोननाय जायाखै दासिमबो दा नागिरबाय थादों जुदि दाफोर आं भिडिअ बानायबाय थानायनि गेजेरावनो जुदि मोनदोंब्ला आं बेखौ मिथिया खिन्थु आं दानि फुङाव लागै नुनायाव लागै भिडिअ बानायबाय थानायाव लागै आङो माने निउसखौ मोनाखै आरोना मोननायनि स' मैया हरनिफ्राय नागिरबाय थादों दानिबो नागिरबाय थादों मोनाखै निउस मोनाखै दाबो मोननायनि देहाखौ माने दा बिराद दुखुनांथाव आरोना बेखायनो आं मोनसे खावलायनो सानो नोंथांमोना जुदि सोरबाफोर बगामाटियाव दा दैज्लां बोथोराव जुदि थांनो होननानै सानदोंब्ला प्लिज अननानै दुगैनाङा बे दैमायाव जोबोर धार आरोना दैमाया बिराद स्पिडाव बोहैयो नालाय सानस्रिनो रोङिफोरखौ ओरैनो बुखारलांखागोन आरोना स' बेखायनो आं खावलायो दैज्लां बोथोराव बगामाटियाव थांदोंब्ला नोंथांमोना दैमाखौ पार जानो होननानै दा सानस्रिनो रोङाब्ला बिराद माने गिथावना आरो बेयाव अन्थाइ सन्थाइ दङ नालाय जेनेबा दैया दाहार नालाय बुखारलांजानोबो आखा थायो आरो दैया दाहारजोंनो बुखारनायावनो नोंथाङा सानस्रिनो रोंगौब्लाबो बहाबा अन्थाइफोरथिं खुन्दा मारिब्ला नोंथाङा आघात जानायनि आखा थायो स' बेखायनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय नोंथांमोना जुदि बगामाटियाव सोरबाफोर दा दैज्लां बोथोराव थांनो सानदोंब्ला प्लिज अननानै इन्जय खालामना फै खिन्थु दुगैनायनि मोनसेबो हाबाफारि लानाङा आरोना आरो गथ' गथाय थांदोंब्ला एकदम साबधान आरोना गथ' गथाय लाना थांदोंब्ला बिराद स्पिडाव बोहैयो दैया स' आं बेखौनो खावलायो बयनिसिमबो एकदम दा बिराद दुखुनांथाव बिथाङा जोंनि गरेस्वर एरियानि फेमास हटेल मालिक जाना दंमोन बिथांनि हटेलाव बिराद मानसि जायोमोन आरोना गोबां मानसि जायो आरोना मोजांबो जायो संनायफोराबो माने आंनिनो न' सेरनि सासे थाङो बिथां संग्रा बेयाव बिथांमोना सङो बिराद मोजां सङो आरोना नोंथांमोना मालाबा फैबारा गरेस्वराव एट फास्ट फुड होनानै सोंबानो जाबाय बिराद गोथाव सङो नोंथांमोना बहाबा गोजानफोरनिफ्रायबो गरेस्वराव फैबाला बेयाव हाबजागोन आरोना दा बिथांनि बे हटेलनि मालिक बिगोमायानो दा मैया बेबायदि जाथायाव गोलैबाय आरोना बिथाङा एकदम दा बुखार जानाय दं बबेथिं दङ बिथांनि देहाया दा नागिरना मोनाखै नागिरबाय थादों आरोना नोंथांमोना ससे क्लिप नाय बिथांजों थांफानाय सुबुङा मा बुंदों निउसनि गेजेराव नोंथांमोना एसे नायदो आं एसे खिथिनोसै आरोना आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय नोंथांमोना बगामाटियाव थांब्लाबो प्लिज अननानै दैमायाव दुगैनाङा आरोना दा दैज्लां बोथोराव बेनो आंनि खावलायनाय नोंथांमोना नायदो माने मैया साटारडे नालाय सेकेन्ड साटारडे गरेस्वरा बन्द नालाय स' गरेस्वरा बन्दनि जाहोनाव टाउनाव बन्दनि जाहोनाव माने हटेलफोराबो बन्द मोननो बेखायनो पिकनिक जानो थांदोंमोन आरो बिथांमोना स' नोंथांमोना नायदो एसे आं ससे क्लिपनि बिथांजों थांफानाय गतिके मा बुंदों एसे खोनासंदो आरोना আমি গাঁৱৰে আমি প্ৰায়বোৰ লগৰ প্লাছ তেখেতৰ যিটো হোটেল মানে ফাষ্টফুডৰে কাম কৰা তিনিজন ষ্টাফ আমি 4জন বন্ধু তেনেকৈ যোৱাকালি সন্ধিয়া আমি হঠাতে আজি যিহেতু আমাৰ বন্ধ থাকে সেকেণ্ড ছেটাৰডে আমাৰ গৰেশ্বৰখন বন্ধ থাকে সকলোৱে জানে তেনেকৈ আমি এটা হলিডে ট্ৰিপ কৰাৰ কাৰণে আমি প্লেনিং কৰিলোঁ সন্ধিয়া মানে ঠিক কৰিলোঁ আৰু সেই মৰ্মে আমি খানা চানা বনাই আনিছোঁ গৰেশ্বৰৰ পৰাই তাৰ নিজৰ হোটেলৰ পৰাই ক'ত আহিছে আপোনালোকে আমি টাৰ্গেট কৰিলোঁ বগামাটি যোৱাৰ কাৰণে আমি বগামাটিতে আহিলোঁ তেনেতে আমি খোৱা বোৱা কমপ্লিট হৈ গ'ল হৈ মেলি আমি এনেই জাষ্ট অলপ এনজয় কৰি অলপ ঘূৰা মেলা কৰিলোঁ আমি অলপ ওপৰতো গৈ আহিলোঁ সেনেকৈ অলপ পিছত গা ধোৱাৰ কথা হ'ল যে বোলে গা ধুওঁ ব'ল গা ধুই মেলি অলপমান হেৰি কৰি লাষ্টত কথাই ওলাই গ'ল যে পাৰ হৈ চাওঁ নেকি পাৰিম চাগে দেখোন তেনেকুৱা ধৰণৰ এটা চেলেঞ্জ হৈ গ'ল যে ব'ল ট্ৰাই কৰি চাওঁ সেনেকৈ আগবাঢ়ি গৈ আমি অলপ পাৰ কৰিবলৈ চেষ্টা কৰিলোঁ কৰি মেলি আমি প্ৰথমতে 3জন গ'লোঁ প্ৰথমতে আমাৰ ভাইটি বন্ধু এজন বকুল বোলে তেওঁ পাৰ কৰিলে তাৰপিছত মই গ'লোঁ তাৰপিছত আমাৰ এই ফুকন মাষ্টাৰ গ'ল তেনেকৈ আমি 3জনে পাৰ হোৱাৰ পিছত আমি কষ্ট পালোঁ পাৰ হৈ কষ্ট পাই তেওঁ অলপ যিহেতু শকত বাকত হয় তেনেতে আমি বাৰ চিঞৰি ক'লোঁ আৰু তহঁতে আহিব নালাগে 2জন আছিলে আকৌ যাব ওলোৱা তেওঁৰ নিজৰ যিহেতু মেনেজাৰ বীৰেন বুলি 2জনকে আমি চিঞৰি ক'লোঁ আৰু আহিব নালাগে আমি কষ্ট মষ্টকৈ আহিলোঁ মানে পানীৰ কাৰেণ্টটো বেছিকৈ আছে তেওঁ মানে জেদ কৰি গুচি গৈ তথাপিও লাষ্টত আমি চাই আছিলোঁ যে পাৰিব যেনো লাগিল তাৰপিছত অলপ মাজত পোৱাৰ পিছত তাক আমি অলপ নাৰ্ভাছ হোৱা যেন দেখিলোঁ তাৰপিছত আকৌ আমি খেদি তাক বচাবলৈ দৌৰি গ'ল এজন লগৰ আমাৰ এই বুকুল বুলি তেওঁতো জাপে মাৰি দিলে আকৌ ৰিপিট জাপ মাৰি তাক বচাবলৈ গুচি গ'ল তাৰপিছত নাপালে কাৰেণ্টটো অলপ বেছি আছিলে অলপ আগত গৈ আমি তাক দেখা নোপোৱাই হৈ গ'ল মই সেনেকৈ পাৰে দৌৰি গৈ আছিলোঁ সেনেকৈ কাটা তাৰ মানে পাৰ কৰি লাষ্টত গৈ খেদি আমি সেই দ্বিতীয়টো টাৰ্ণিঙলৈকে গ'লোঁ কিন্তু নাই তাৰপিছত নাপাতা হৈ গ'ল আকৌ মই দৌৰি আহি মানে ইয়াতে এই পিছত আহিলোঁ আহি মেলি
আমাৰ পূৰ্ণ ডেকা আটক জুলিমা আটক লগ পালোঁ, লগ পাই ক'লোঁ এনেকৈ অঘটন হ'ল, গতিকে ইমিডিয়েট আমি অলপ ৰেস্কিউ ব্যৱস্থা কৰিলোঁ। মানুহজনৰ নাম কি আৰু কিমানমান সময়ত হৈছে? টাইম এপ্ৰক্সিমেটলি 4টামান বাজিব বোধহয়। আমি সেই সময়তো আৰু তেনেকুৱা টাইম চোৱা নাই, 4মান বাজিব লাগে। আমাৰ 3 to 3:30 আমাৰ খোৱা বোৱা শেষ হৈছে। তেওঁৰ ঘৰ পৰেশ্বৰ ক'ত হয়? পৰেশ্বৰ পুখুৰীপাৰা। माने एकदम खोनानानै बोरैबा नांदों आरो बिथांनि खुगानिफ्राय माने मेगन सिगाङावनो सासे सुबुंनि जिउ गोमालांबाय आरो ना नायल' आयु मेगन सिगाङावनो बिथांमोना नुनानैबो बासायनो हादिया बिथांखौ नायदो होमबा मेगन सिगाङावनो बयनिबो मेगन सिगाङावनो गोमालांबाय सासे मानसिया। बेखायनो आं बुङो बयखौबो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोना बगामाथियाव थांनो सानदोंब्ला थांदो, प्लेनिं खालामनाय दंब्ला प्लिज अननानै नोंथांमोनाबो बेबायदि नायरानायफ्रा दैमा बारनो दासान आरो ना पिकनिक जा फै बास बेनो आंनिफ्राय खावलायनाय। स' नोंथांमोना मोनथिबायबो जानो हानाय, सोरबाफोर मोनथियैफोरा आं बेखायनो बे भिडिअखौ होनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना हानायखिनि आं शेयार खालामनो हागोन। बिथां थानेस्वर बर' आदाखौ सोरबाफोर सिनाय मोननायफोराबो जेन मोनथिनाय बायदि आरो ना बे भिडिअनि गेजेरजों। स' बेखौनो आं खावलायबाय। स' थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय। बेनो मोनसे लोगोफोर दिनैनि सेड निउस आरो ना बेयो एकदमबारे दुखुनांथाव निउस बोरैबा मोनबाय।